Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर ओरैबायदि गरम दा बुंसै माने दहाय फुङाव अखा हाखांबाय ओमफ्राय जेब्ला स्कुलाव थांनाय टाइम जायो अब्ला ड्रप जाबाय ओमफ्राय बेनिफ्रायनो बे सान्दुङानो सान्दुं आरोना थ' लोगोफोर खानायखौ खाथबनानै लाबाय आरोना लोगोफोर खानायाथ' आंना गैखाया अब्लाबो माने स्र' जानाय बायदि गरमाव सुबिदा बायदि आरोना लोगोफोर बेखायनो आं खानानै लाबाय ओमफ्राय दिनैहाय आङो सासे बिबोनांनि मोसानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैदों आरोखि ओरैबायदि मोजां मोसादों माने बे सल'आ जाबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय होननाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथाङा ओरैबायदि गोसो गुदुं मोसानायावहाय बे बिबोनांखौ थारैनो नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलां ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बे बिबोनांनि थाखाय लाइक कमेन्ट हरबानो जाबाय आरोना आरो जोंनि गामिनिफ्राय सोर नायदों नोंथांमोनहाबो कमेन्ट खालामबानो जाबाय आं नायदों होननानै आरोना लोगोफोर अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलां सोर गामिनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर कमेन्ट खालामहर थारैनो आरोना बिराद गोसो जादों नोंथांमोननि कमेन्टखौ नायनो आरो Longtong juga fैफिनबाय Longtong juga fैफिनबाय Longtong danju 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 Longtong juga fैफिनबाय Longtong juga fैफिनबाय Longtong danju Longtong danju Longtong danju Longtong danju जोबलांबाय सिथो जुगा जोबलांबाय दाना फैलायबाय लंथं दानजु लंथं जुगा फैफिनबाय गोदोनि जुगावलाय जंगार लानानै मैहुर खालामनाय हाग्रा बिलाइ गाननानै संसार जानाय जंगार लानानै मैहुर खालामनाय अन्थाइ देजाबलायनानै अर फोजोंनाय आङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय Longtong juga fैफिनबाय Longtong juga fैफिनबाय Longtong danju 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 Bitang mosalanनाय दिन्थिगिरिनिसिम गोजोननाय मोननानै बान्था सफैदों बान्थाखौ होदों जग' बसुमतारी बाजिरां महेश दैमारि बाजिरां हरिनारायण मुसाहारि बाजिरां आरो मनज बसुमतारी जिरां आरो दंबावोसो नै आरो कार्तिक मुसाहारि बिथाङाबो बाजिरां आरो बान्थाया नै लारि फैगासिनो थारो आरो नगेन बसुमतारी बिथाङाबो 30 रां आरो दंबावो बान्थाया दिजेन बसुमतारी बिथाङाबो 10 रां बिथां मोसाग्लांनाय दिन्थिगिरि बान्थाखौ लाफैनो थाखाय खुलि खावलायबाय बान्थाखौ स्टेज सायाव फैनानै लाफैदो बिथांनिसिम